Tirini YTF ni samai tamung ni pandani borong pandani tifa tai sini jotoni se kusuk te kusuk tongnai sini tibra dofani jati singna lama phulungnai sini borong sini bubagra produt maniko bahadur oro phai manjaka sini tibra mothanino okra niakabe president borong BK uncle sini oro asukjak sini khasukja CM sini borong Purno Chandra Jamatia oro sini EM tongo Rajesh Tripura EM Boboranjan Riang oro taibo tongo sini khasukja MDC ro tai jotoni sai nona hambai maruo buskangi salo sini dofano lam katal phunungna ni bagai bubak rabai daigijak bubak rabai chongjak katal YTF ni president working president chini GS the others chini oro joto adong ro narno belai keno hambai maru tini sungwan sugimania khoroksa bobagra engoi dofano phiyokna ni bagai omo haikai जोंनो कताल कताल लामा फुंगनानि जेबो फाइ दंमानि अबो बेलायनो चिनि कपाल काहाम म कपाल काहाम न जों जुदि सामंगो फनाङै मानिया क्लाय जों थिनां कमावै थांनाय चिनि सिक्लारक चिनि बिसेमानि बेग्रेन Cini bisimani bekreng jadi kuriklai jeng basawai mandia cini tinang cini future cini bobishot cini siklaro tini bubagra jengno jebabe mokol phiyogoi je kokrok sai thangka mo kokrokno jeng wansugoi juri khlaiman yakai cini tinang jeng manago thangpainai जोंनो दाबो बुनि दफानि बररक स्लु पयजन बाय चिनि दफानो पाइरिनानि नाय दंगो चिनि सिक्लारनो चिनि स्टुडेन्ट रनो स्राय रकनो बुरै रकनो ड्राग्स सारिवै इंजेक्शन रिवै दफानि कगनो वा सुकमाया खलायै तनिवै दंगो बी केयारफुल साबधान बडि बागिनो चिनि तांथाय बेलाय kami amsai rogo chini sikla rok kami amsai rogo chini sikli rok lockdown ni sujok naharui nai buma bupani kokhna yawoi sung tabuk drugs rok salai ligi siki ngui tongani jorao tini bubagrani o lama chini dofano mathangani lama chini bubagrani o lama no sung bono kaham kai ma naikol nai Sini dofano sokomone ni bagai buni dofani bororok sini dofani burirokno potalioi kaijagai sini dofani burirokni bumungoi sini borokni hapaioi sini dofani burirokno satogoi putharoi o hano adai khainani bagai borok tak chesta khlaidok arono hoite hasal ma khainai sini burirok se sini mongrenai sini burirok जोंनो sini riakai sini mo dofabo haina hai taisa bobagra saisung tam khlaimanai जों tam khlaimanai sini dofani bisingo burirok siklarok bebak no lam koroi thangkangkai dofa kamau thangnai boni bagai belai kirimai singsena ojora
जरावनो जों दिनै ग्रेटार त्रिपुरा लेण्ड मो ग्रेटार त्रिपुरा लेण्ड माने नो सेपारेट जोंरो राज्य स्टेट मो सेपारेट ग्रेटार लेण्ड नारै निनि कृष्णनगर बनमालीपुर चिनी राजबाड़ी नयुमा चिनी नन्दनगर निनि गोबां माकामि दाबो बे सिनि फादाराव लाखे चिनि बरफ फादाराव दं बरफबो निनि बरफ तांगि माय आंनाय बर' टेरिटरि काउन्सिल जुदिनो बर' टेरिटरि एरिया ngै थांखांखाय तांगे आनि TTADC जे दंमोन नो ग्रेटार त्रिपुरा लेण्ड वै जत्त त्रिपुरा सनर हाब्रि माय आंनाय चिनि आन्दोलन जों शक्तिमा फुदुंनाय अंयाखाय अर जों बान्चिमानिया नों बान्चिमा बाय सिमिया आगरतलानि आनि त्रिपुरा सारक बरगो बान्चिना नांनाय आनि दुर्गा चौधुरीनि त्रिपुरा सारक बान्चिना नांनाय आनि औ कुयासानि खागजाक दंनाय खागसा बरगो बान्चिना नांनाय आनि औ तामने बनो बादि फदिकसरा माधव तामने बनो और गोबां मा गामि दङ जों मा वानसुकनाय बनि बागै सिख्लारक नरनो जे दायित्व रेखा मो दायित्व न पालन मा खानाय अजरा हामिया रां बबाग्रा साखा रां नखाय जतन खबरदार बबाग्रा साव केबो करप्शन खाइमांला नो करप्शन खाय रंदी बबाग्रा थानि बिचार कारण ताबुक जों करप्शन हाबथांखांखाय दफा तामंनाय ताबुक जों विलेज कमिटी मनिटरिंग कमिटी सिखौ आरो जुदिनो 15 फिनान्स कमिशननि रांनि बोखांमांनाय आनि मखौ लोङै दंखांखाय आनि दफा आनि लामा आनि दै बाहायखांनाय नों आं सायमानो आनि त्रिपुरा जोग्रब 1 किलोमीटर हाथाय तलाव थांगै दैसाव थांगै दै खगै हरनि 3टा 2टा रगस दै खगै मा दंखौ पृथ्वी कुसुक साखा कासाय दंखा पत्रिका रग नुगौ हा खुरखुरुय आजागानि दै नोंलाय मा दंनि आं 2 दिन गानि 13 सिमना तमाखारि आमसायाव गुरिनाय फुरनुखा नर बाहायके दै नोंलाय सार जों थिक हरनि 2टाव माने आइसुकिया हदि बर से बर दै खगै खक आरो से सेक्लाय वालालाय आइके नोंलाय मा दङ कमन दफानो जों बुफ्रुति सानाय जे दफानि लामा सिखरिखौ जे दफानि ताबुको चिनि आमसायाव ONGC नि बुंग्रोय विदाउट टैक्स जोंनो कोनो टैक्स बरिया गोबां मा पाराव ताबो आरो हाबैनाय चिनि दफानि आमसायाव थांनाय तामखाय पार्कनि बुंग्रोयनाय आरो चिनि फोरखौ उच्छेद खानाय दङ चिनि दफानि आमसायाव तागो तामनाय ओ अभयारण्य तामने बनो वाइल्ड लाइफ आरो मुसै दंना नांनाय मायुं दंना नांनाय वाक दंना नांनाय वाक बलं निनि बलंनि मुसा दंना नांनाय चिनि बरं उच्छेद खाय दङ चिनि डाम्पिं स्टेशन बुंग्रोयनाय ताबो अमरपुर माख्राय पारा अमा हायगेन चिनि सदरनि এই যে পুরিচুক বাজার दुरुन जागा चिनि बरफ न रां रिउइ पायै चिनि बरफ दालाल खाइनाय चिनि बरनार आगरतला शहरनि जत आबर्जनानो खिबै आमचे पुरा निनि लेम्बुसरा आबनि परेनि यां गामसाकब्रा रामकृष्ण आबाहायके नि यां पुरिचुक बाजार अमाहायके दिनि निबेन नगर कलेनि आं गानायगिनि गोबां मा बरफ रोग शोक उङैनाय अमायके कष्ट माने दं बन प्रतिरोध माखानाय कोनो अवस्थाय शहरनि कोनो म्युनिसिपालिटी एलाकानि आबर्जना माने हामिया चिनि पाहाराव खेलबे नायग्ला दाखाके थै रुइचिं आबर आटक मानार नाय बसाबो सरकार साबो नों आं जुदि क्राक दखानखाय डेमोक्रेसि लाइनाव जों जुदि आन्दोलन खायगानखाय जों ताङै मेंनाय ब्लक BSC चेयरमैन आनी अधिकार दङ मनिटरिंग कमिटी खाई आनी अधिकार विलेज कमिटीनि बिसिङाव आनी जे रेगानि काम खालामनाय दायित्व आनी 587 टा विलेज कमिटीनो परिचालन खायनायनि आनी एडिसिनि अधिकार दङ आइन दङ आ जागा नों साबानो लामा कबेंनाय साबो नों IPFT साबो नों BJP अनुरोध खायनाय
जों अनुरोध खालामनाय प्लिज बिडिअ साहेब बीएससी चेयरमैन साहेब चिनी आमचायाव एडिसिनि एगेन्स्ट जिहाफोर आनी माधवबारिनि पारगन आनी नी नरो गुली खाने राइट गई नरो सवानी नरो गुली खाने न ओ जागा माथानाय थानसा मांनाय थानसा बोबाग्रा बार सौ यूनाइटेड जों थानसा न्याखाय मो थानसा खाय काग्या थानसा का काग तिब्रासा थानसा मांनाय आसु परिश्रम खाय नांला विजय कुमार आंखल 10 बছर बलंगो दङै 3टा सीट आदाय खेतो फैयो जों तामायांनाय जों बलंगो थांया अरो दङैनो जिनि अधिकारनो जों सेगिनानाय भारत संविधान जे सामनाय डॉक्टर बी.आर. आम्बेडकर पनि सौ लिजिनि अधिकारनो साननि थाखाय माननि थाखाय मा खायनाय संग्राम मा खायनाय जबा मा खायनाय आनि लाइभ 1980 साल 11 मास जेल खातिजाक फर्स्ट 1979 स्टूडेंट क्लास 10 पढ़ते हूँ प्राथमिक परीक्षा रहनी एरेस राय 80 साल 11 मास जेल आबुनी पर कतबार जेल खातका आबुनो किरवई पुलिस केस रेवई किरवई अंगला कुबुई बाय जुदि तंखाखाय कुबुई से सारसा जोंनो फियक नाय जों योग्य जों फियक जाकनाय भबाग्रा चिनि स्वयं ईश्वरनि एकटा शक्ति बिनि थाखाय आलादा एक शक्ति এই शक्ति न दफानो मोथांना बागै जोंनाव आगोगै फैया बमा आइकेना बुरि बदल राग्रिनाय एमन कोनो কথা না जों खोनायाखौ 80 বছর 35 বছর সিপিআইএম বাই পরিচালিত বামফ্রন্ট 35 বছর নিপেন চক্রবর্তী 10 5 বছর দশরথ দেব 20 বছর মানিক সরকার 35 বছর তাবুক যারা কোনোদিন ত্রিপুরাসানি বরিরংনি উন্নতিनि बागै कायसा और इंडस्ट्री खुलोका खुदा खुलोका बिना आमालो किन्तु तिनि बोबाग्रा दाम साका कायसा आलादा शपिंग मल खालायनाय बुरि रग बिनि याकं साका बाबाचिना नांनाय मणिपुर मेघालय मिजोराम थांगाका खम दङ यस आनि बुरि रग अधिकार दङ तांनि रेप खायजोंनाय प्रतिशोध बानायनाय रेपिस नागाखै जों पाब्लिक बिनि बिचारजों खायनाय कास्टमारि ल खायनाय चिनी एडिशन হইতে जों कास्टमारि ल तुबुनाय चिनी समाज व्यवस्था चिनी बुबाग्रा सं 184 जना बुबाग्रा तंफ्रु कुट तंग जेल तंग कास्टमारि ल बायसे आइन बायसे बर अ हानो गदकमा पृथ्वीनि जत्तनि साय आयु कलक अ पृथ्वीनि चिनी तिब्रा हा शासन खाया अबुरिनो बसम बने बागानो बुबाग्रा मानो नों कायजाक सिदि बुबाग्रा जों थैनायका जों रक्षा खायनै नों मुक्ति खायो सिनि तैबो बुबाग्रा तंना नांनाय बने बागै खाजनि तागो तैबो गपसो फाइरि बुबाग्रा नि दागि मानो इनची कायसा पाना बातारि एकदम ओ जे शिपिंग कल साफ से पर्यन्त जों अक्षरे बिनि जे आशीर्वाद बिनि जे जों आशीर्वाद मानो म आशीर्वाद न सामुङाव फानाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायासात सिनि समाज जों खाय थांसिनाय नागाय थैनाय नागाय थांनाय अधिकार आदाय खायनाय तिनिनो समायदां यत अशोक इंगला हजार इयत ताबुगो चिनि इयत रक्तंखौ ताबुगो जों अ हानो रक्षा खायनायनि इलिगेल माइग्रेन्ट तिखायनायनि दायित्व निनानि सुरु सुप्रीम कोर्ट या और हाई कोर्ट या चिनी कोर्ट चिनी पोशाक चिनी कोर्ट बुबाग्रा चिनी कोर्ट रायनि नाय बुबाग्रा और राय बायदि जों बुसकांगो आगो थानाय बने बागैनो सिख्ला रक नौनि बिस्मा कराप मांनाय नरक ड्राग्स बाय हासाल मांगनाय स्वाक नमनि हासाल मांगनाय पारा रबतास तमनि बन्दमा खायनाय जान्दी मुन्दा बन्दमा खायनाय तीर खमानि बन्दमा खायनाय ताताल सामानि बन्दमा खायनाय दिनै समस्त बन्द खायगाय आफुरसे चिनि समाज चिनि दफा मोथां जागनाय अर कक्समि खानाय थांनाय याकदै फ्लाट अर काय साथनाय बुबाग्रा काम सागा यांगला बुगिनि बसे हेलो कल के रात्रि आयो उनसे तो हाय सावधान बुरी लोग जिनी बुरी लोग सावधान एजेंसी भरिया सुजाको एसटी सर्टिफिकेट नि बरको या बरको हुकाय माका सुनाय जतननो बुबाग्रा नते जे हामबाय रोय अनि को अरना पाइका वाइटीएफ आयुग लखं बुबाग्रा ते आयुग लखं ते सुनै ज्ञान बुद्धि रेथौ हामबाय